बे सासेनि नाम सोद्रोमाखौ गासैबो धेमाजिनि सोद्रोमाखौनो होजोबदों गुबुन जिल्लानिफ्राय सासेबो होनाय जायाखै बे समाव आं अपोज खालामदोंमोन बेथ' बोरै जानो जों काउन्सिलखौ मोनदों 22 जिल्ला जानानै जयैनो मोनसे स्ट्रागलनि गेजेरजों थ' नोंथांमोना लाबोआ बोरै जानो थ' बे आंनि बुंनायनि आं फिथाइ मोननाय नुवाखै बिदिनो थादों आरो बिनि उनावबो सानै आरो एपइन्टमेन्ट होबावदों 9 जन जादों 9 जन 9 सा बे काउन्सिलनि जायफोर एमप्लयि हिसाबै टेम्परारि जों काउन्सिलनिफ्राय होदों आरो काउन्सिलनिफ्राय पेमेन्टखौ होबाय थायो थ' बे मोनसे बे जादों बिनि उनाव जा हेड अफिस बे हेड अफिसनि बाथ्राखौ लानानै गोनो गोथो जाबाय थादोंमोन आरो स्टेट गभर्नमेन्टआ मानियाखैमोन डक्टर रनज पेगु बिथाङा कुनु दिने मालाबायबो बाहाय एक्सेप्ट खालामनो हायाखैमोन जे हेड अफिसखौ गुवाहाटीयाव जानांगौ होननानै बिथाङा बुंबाय थादोंमोन बेनिफ्राय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङाबो बुंबाय थादोंमोन गुवाहाटीयाव जानांगौ होननानै बे रोखोम बाथ्रा सानसेखालि आं बुंदोंमोन सानसेखालि जोङो मा होनो स्पिकार बिश्वजित दैमारिखौ लोगो हमनो थांदोंमोन मे मासनि फार्स्ट उइकआव थ' पीताम्बर बसुमतारी ब्रह्म दंमोन इउनाइटेड बर' पिपल्स अर्गानाइजेशन सेक्रेटारि जे बे हेदिनखालि बुंदोंमोन जे गाम्बारदा नोंथांमोननि काउन्सिलाव मोनसे जेंना जानानै दं मा जेंना बाथ्राया नैबेसो जे चिफ मिनिस्टारा नैबे बाथ्राखौ बुंदों आंनिसिम बुंदों स्पिकारा बे बाथ्राखौ बुंबाय बाथ्राया मा जा जेब्लासिम हेड अफिसखौ गुवाहाटीयाव कम्प्रमाइज खालामा मिनिस्टारा अब्लासिम बिथांमोनखौ लोगो हमा काउन्सिल मानसिखौ लोगो हमा काउन्सिलनो थोजासे रोखोमै रां राशिखौ होआ फान्डखौ होआ इलेक्सनाव फेजेननानै सिटखौ गुबुनखौ खालामगोन बेनिखायनो बे बाथ्राखौ बुंदों बेनिखायनो काउन्सिलनि हेड अफिसखौ नोंथांमोना थिरां खालाम आरो बे बाथ्राखौ नोंथाङा काउन्सिल मिटिङाव प्लेस खालाम बे बाथ्रा बुंदोंमोन आं खालामदोंमोन जुननि मे मासनि मे दानाव बुंदोंमोन स्पिकारा जुन मासनि जा काउन्सिल मिटिं बे मिटिङाव आं प्लेस खालामदोंमोन जे स्पिकारा बुंनाय बाथ्राखौ दा जों होमब्ला जों सानबाय आं बुंदोंमोन जे बे स्पिकारा जा बुंनाय चिफ मिनिस्टारनि जा मेसेज बेखौ जोङो सोलायनानै अन्तत थिक खालामनांगौ बाथ्रा जादों मा जेब्लासिम हेड अफिसखौ नटिफिकेसन होआ एब्लासिम भिलेज नटिफिकेसन होआ जाया आरो समस्ति दानायनि नटिफिकेसना जाया बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरो जों मिथिगौ बेनिखायनो आं बुंबाय बे थाबैनो जुदि जोङो भिलेज नटिफिकेसनखौ नागिरदोंब्ला समस्ति दानायनि जा नटिफिकेसनखौ नागिरदोंब्ला हेड अफिसखौ जों थिरांथा खालामनानै होनांगौ होननानै बेनि उनाव मिनिस्टार बिथाङा रायलायगोन होनबाय थादों गोबाव सम थांदों लास्टआव 1 आगस्टआव डक्टर रनज पेगु ट्राइबेल एफेयार्सनि मिनिस्टार बिथांखौ लोगो मोननाय जादोंमोन आरो बिथांखौ लोगो हमनानै काउन्सिलनि बे जेंनानि सायाव रायलायबावनाय जादोंमोन जे भिलेज नटिफिकेसन समस्ति दानाय नटिफिकेसन ओमफ्राय हेड अफिसनि खोथाखौ लानानै बे बेलायाव बुंबाय जे नोंथांमोना मोनसे खोथाखौ थिरां खालाम मा बाथ्रा जा जेब्लासिम हेड अफिसनि नटिफिकेसना जाया अब्लासिम भिलेज नटिफिकेसन जाया कन्स्टिट्युएन्सि दानायनि नटिफिकेसना जाया बेनिखायनो थिरां खालाम हेड अफिसा बबे जानांगौ होननानै काउन्सिलखौ थांनाय नैबे 2021 सनाव दाबाय फेब्रुवारियाव नोंथांमोननो बुंखाबाय आङो काउन्सिल दाखांनायनि उनाव जाखिनि एक्टिभिटिस जों नुनो मोनाखै सिमोन साफारियाव 13.5 करोड़नि बांसिन आधानिख्रुइ बांसिन खामानि मावो 2021-22आवबो मावबाय 22-23आवबो जा फैसा बेखौबो आरो एखे मावबाय बे रोखोमै दा जाखिनि खामानि मावबाय थादों मिनिस्टार बसुमतारीया बिथांनि गोसोजों खामानि मावबाय थादों आरो जा जों इउबिपिअ दादोंमोन इउबिपिअआ दा राबार स्टाम्पल' बिथांमोननि एगेन्स्टै जेबो बुंनो हायाखै आरो जों सानदोंमोन जे इउबिपिअ काउन्सिलनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि आगदा बे आगदा आखाइ हिसाबै 22टा जिल्लायाव मा जादों मा जायाखै सोर मा मोनदों मा मोनाखै बेखौ नायगिदिंनांगौ खिन्थु बेखौ नायगिदिङाखै आरो जाखिनि बिबान दंमोन बिथांमोना फल' खालामाखै दा बेफोर जाहोनखौ जों नुबाय बेनिखायनो बिथांमोनजों जानाय नङा जे काउन्सिलखौ मोनदों जोङो बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ राजखान्थि जौगाथानाय आरो गुबुन गुबुन जौगाथायनि थाखाय
जुदि कनसेन्ट्रेट जुदि जायोबा धेमाजियावल' जुदि डेभेलप जायोबा जों बर' हारिया माबोरै डेभेलप जागोन बिथाङा बुङो जे धेमाजियाव हेड अफिसखौ लांनाया आन्दलननि स्पिरिट दं आन्दलनखौथ' मिनिस्टार बिथाङा खालामाखै धेमाजिनि सुबुङा खालामाखै गासिबो खालामदों बा 22टा जिल्लानि सुबुङा खालामदों जेला इउनाइटेड बर' पिपल्स अर्गेनाइजेसन दायोमोन बिथाङा गनायामोन काउन्सिल बिनांगौ होननानै बुङामोन आं अप'ज खालामदोंमोन बिथांनिफ्राय जे काउन्सिलखौ दायाबा बे काउन्सिलनि इउबिपिनि आं जेनेरेल सेक्रेटारिखौ थाया होननानैबो आं कमप्लेन होदोंमोन आं अजद होदोंमोन बिनि उनावसो बिथाङा काउन्सिलनि बिजासिगोन होननानै होदोंमोन अब्लाबो काउन्सिल बिनाय समाव सिंगल टाइम अफिसाव बिथाङा थाङाखै बै समाव अजन्ता बायद' जोंनो मिनिस्टार गलाघाटनि बै समाव पिडब्लिउडि मिनिस्टार दंमोन गाहाय मन्त्रि मा होनो चिफ मिनिस्टार तरुण गगৈजों आगदा आखाइ हिसाबै खामानि मावो जों बिथांनि गेजेरजों जोङो काउन्सिल मोननायनि लामायाव फैदोंमोन आरो मोनसेयावबो बिथाङा बेखौ जौगाबाय थादों आरो जों उनाव मिथिबाय जे मोनसे सोलिबाय प्रपगेन्डा सोलिबाय जे हेड अफिसखौ गुवाहाटीयाव नङा धेमाजियाव लांनांगौ चिफखौ गाम्बारुखौ नङा बै समाव आंखौ चिफ हिसाबै माबादोंमोन स्टेट गभर्नमेन्टआ एप्रुभेल दंखायोमोन बडियाबो एप्रुभेल दंखाजोबोमोन आंनि दैदेननायाव बेखौ नाकच खालामनानै गाम्बारुनो चिफ होनो नाङा चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार मिनिस्टार जानांगौ बे रोखोमै माखासे प्रपगेन्डाजों बे मोनसे लाइनजों खालामनानै लानानै बिथाङा आवगायलांदोंमोन दा बे दिनै जाबाय दा खिन्थु मोजां खामानि मावाखै जों थिगैनो दं बिथाङा बिजेपिनि दिनाव चिफ जादों खिन्थु मोजां खामानि मावनांगौमोन रायजो राजाफोरजों सानलाय हलाय इउबिपिखौ गावनि आखाइजों लानानै खामानि मावबाय थानाया थिग नङा इउबिपिआ मोनसे नन पलिटिकेल डेम'क्रेटिक अर्गेनाइजेसन खिन्थु दा आंजों इउबिपिनि लिडारफ्रा थायोबा बिथाङा अजद होयो गाम्बारुजों मान थादों बे रोखोम बुङो बेनिफ्राय मिनिस्टार बसुमतारीजों इउबिपिनि दैदेनगिरिफ्रा साब्रा अरायसम थायो बिथाङा जेबो बुङा बे रोखोम बे मोनसे राजनैतिक षड़यन्त्र आरो आं नुदों बेहाय फैगौ जा इलेक्सन सम बे इलेक्सन समावबो बिथाङा डिफिट जानो हागौ आरो चिफ बिथांखौ खालामनाय नङा धेमाजि जिल्लायाव गासिबो मिथिजोबगौ चिफ मिनिस्टारा मिथिगौ आरो डक्टर रनज पिगआवबो बुंहरदों जे बिथांखौ चिफ खालामा ओमफ्राय फैबाय टारगेटआ आंखौ लादोंमोन दा आंखौ चिफ जाजानो गिनानै गावनि पस्टखौ लाजानो गिनानै बे रोखोम खालामदों आरो बे सैथो डेम'क्रेटिक हिसाबै जाखिनि जों खामानि मावदों बेखौ अप'ज खालामनानै गावनि लाइनजों खामानि मावगासिनो दं आरो बे मोनसे आंखौ बोख्लायनाया राजनैतिक षड़यन्त्र पलिटिकेल कनस्पिरेसि आंखौ मार्डार खालामलांनाय दा आंखौ ओरैबायदि खालामबावदों इउबिपिनि थ्रुयैदि जिल्लायाव एबसु आबो बर' थुनलाइ आफाद आरो इउबिपिआव बे आफादनिफ्राय आंखौ सामाजिक भाबै बैकट खालामदों बेफोर माने जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बे रोखोम बेनिखायनो जोङो बिनि एगेन्स्टै जेनेबा आफादखौ जानाय जादों जे मैया जोङो गुवाहाटीनि सिङाव थानाय गुवाहाटी महानगर सिङाव थानाय बालाजी मन्दिरनि सिङाव अडिट'रियाम हलाव जों नैबे 8टा जिल्लानिफ्राय दैदेनगिरिफोरखौ लिंहरदों आरो माखासे जिल्लानिफ्राय फैनो हायाखै उसुबिदानिफ्राय फैगोन जोंनो कनसेन्ट होदों मैयानि गेजेराव जा रायलायनायनि गेजेरजों जोङो सानबाय जे बिथां काउन्सिलनि खामानि मावहोनोब्ला जोङो एगेन्स्ट मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन दानांगोन दिथा लानोबा आरो बर' हारिनि जा काउन्सिल मोननाय बेफोरखौ अरायसम नोजोर लाखिलांनो थाखाय जोङो नैबे एगेन्स्ट पार्टी डेम'क्रेटिक अर्गेनाइजेसना दिथा लाखिबाय थाखानांगोन खामानि मावलांबाय थानांगोन होनब्लासो जोङो काउन्सिला मा मावदों मा मावा जोङो हमनो हागोन बेखौ नोजोर आरो थांखि लानानै जोङो मैया बे मिटिङावनो 8टा जिल्लानि सोद्रोमाखौ लानानै इउनाइटेड बड' पिपल्स फेडारेसन होननानै बर'यै खौसेथि बर' सुबुं गौथुम होननाय बे आफादखौ जोङो सोरजिनाय जादों आरो बिनि आफादगिरि हिसाबै रायलायनायनि गेजेरजों आंखौनो आफादगिरि होदों लेङाइ आफादगिरि हिसाबै अमरेन्द्र नार्जारी गलाघाटनि बिथांखौ होदों आरो सुभाष बर' लेङाइ आफादगिरि गाहाय नेहाथारि हिसाबै डक्टर बाबु बर' गुवाहाटी बिथांखौ होनाय जादों आरो गोबां बे रोखोमैनो जोंनि जिल्लानिफ्राय दैदेनगिरिफोरनो बिबान होदों आं नोंथांनो लिस्टखौ होगोन उनफ्राव बे रोखोमै मैया जों बेखौ थिरांथा लानानै दानाय जादों
आरो जोङो सानदों जे 22टा जिल्लायाव जाहाथे मोजां रोखोमै खामानिखौ मावनो हायो काउन्सिलनि आरो लोगोसे काउन्सिला स्टेट गभर्नमेन्टआ मा मावदों मा मावाखै बे आद्रा थानायफोरखौ जों जाफुंसार होनो थाखाय जोंहा अनेक खामानि दं भिलेज नटिफिकेशन दङ फान्डखौ जोङो गोबां माने रिलिज खालामहोनो दं डिमान्ड खालामनो दङ स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय लाबोनांगौ